मोनसे हाग्रामायाव मासे गिथावना सिंह थायोमोन। मानोना बियो हाग्रानि राजामोन, बेनिखायनो बियो जायखौ मोनो बेखौनो जायोमोन। सानसेखालि राजाया गावनि दन्दराव जेब्ला आराम खालामदोंमोन, बे समावनो मासे फिसा एन्जरा सिंहखौ नुसनबाय। आरे, एत्त गिदिर गिदिर मोदोम, एत्त गिदिर गिदिर आथिं, बिनि हाथाइखौ बिराद गोफार गोफार नुदों। राजा सिंहखौथ' रावबो फेजेननो हाया, बेनिखायनोथ' गासिबो जुनारा बेखौ बिराद गियो। थौदो, दन्दर सिङाव मा दङ नायनोसै आङो। जेब्ला एन्जरा सिंहनि खाथियाव सौहैयो, अब्ला सिंहआ मेगनखौ खेवबाय, सिखारबाय आरो एन्जरखौ नुनानै एन्जरखौ हमबाय। आरे वाह, दिनै माथो खाजायानो गावनो थाबायनानै आंनाव फैबाय। मोजां जासिगोन। आंखौ निमाहा होदो राजा, आंथ' नोंनि खाथियाव बोरैबासो फैफ्लांदों। आंखौ जानानैथ' नोंनि उदैयाबो बुंनाय नङा। जानो हागौ आं मालाबाफोर नोंनि खामानियाव फैगोन। एन्जरनि बेबायदि बुंनायखौ सिंहनि गोसोआव अनखांनाय फैबाय आरो बियो बुंबाय, थिग दं, जेरैबाबो दिनै आंनि उदैया बुंखानायसो। थांदो, आं दिनै नोंखौ हगारनोसै, नाथाय दिनैनिफ्राय बेबायदि भुल दामावसै। आरो बेबायदिनो सिंहआ एन्जरनि जिउखौ हगारबाय। सानसेखालि राजा सिंहआ आदार नागिरनानै दै खाथियाव सहैबाय। बेयावनो फलानफोरा गावसिनि जेजों सिंहखौ साबाय। रागा जोंनानै सिंहआ गोरा गोरा होख्रावनो हमबाय। बेथ' जोंनि राजानिसो आवाज। जानो हागौ जोंनि राजाया गिदिर खैफोदाव गोग्लैनानै दङ। थ' दा जों बेखौ बासायनोसै। एन्जरा जेब्ला सिंहखौ जेयाव नांनाय नुयो, अब्ला लोगोफोरखौ लानानै बे जेखौ अरस'जोबनोसै आरो गावसिनि राजा सिंहखौ बासायनायसै। सिंहखौ जेनिफ्राय बारग'नाय नुनानै फलानफोरा खारलांबाय। बै समनिफ्रायनो एन्जरजों सिंहजों लोगो जानायसै। बे सल'खौ खोनासंनानै नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। जय बर' हारिनि।